30 जुलाइ उदखारि बेरेखा सान बेखौ 1992 मायथाइनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा फालिबोदों आरो बिनि गेजेरजों बर' माहारिल' नङा मुलुगनि सुबुं माहारिनो उदखारि हाबानिफ्राय बेसेबां खहा जानो हायो बिनि सायाव सांग्रांथि लाबोनो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोदों आरो दिनै बे मोनसे सान्थौ सानस्रिखौ लानानै खामानि मावनायनि गेजेरजोंनो जों नुनो मोन्दों बड'लेण्डआव दिनै गोजोना फैफिनबाय आरो बड'लेण्डआव हिंसा हिंसिनि थासारि बिदा फंबायनि गेजेराव आगोलाव जि गावबा गावनि गेजेरावनो दाङाबाजि एबा बुथारलायनाय थासारि बे जोंनि माहारिनि गेजेराव दायो नुनो मोनला जोबोद मोजां मोनसे थासारि फैदों दिनैनि बे सानाव आङो जोहोलाव सोमला बसुमतारी बिथांनि जिउ सोलेरनि खाथियाव आङो आर'ज गाबदों जे बिथाङा अरायसम बर' माहारिखौ बोर सारस्रि हरथों आरो अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबदों बिथांनि जिउ सोलेरखौ अरायसम सोरगोआव आलो गोजोनै थानो जायगा होथों बेनि थाखाय आङो आर'ज गाबदों आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बे गोलाव सम उदखारिनि जि बायदिसिना महर एबा उदखारि खामानिनिफ्राय बबेबा मोनसे हारिया बबेबा मोनसे ओनसोला बोरैबायदि खहा जानो हायो बे सांग्रांथिखौ खालामबोबाय थानायखाय बर' माहारिल' नङा जोंजों रायजो जानाय गुबुन गुबुन माहारियाबो दिनै बे सांग्रांथिखौ मोननो हादों आरो बिनि गुबै खोथाफोरखौ बुजिनो हादों दा नंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं बाख्नायो फैबाय थानाय समाव जोंनि जाखांबोनाय जोलै एबा गोदान जोलैनोबो जोङो बेबायदि उदखारि एबा हिंसानि थासारिफोरखौ जाहाथे जोंनि गेजेराव मालाबाबो जायगा होआ बिनि थाखाय सांग्रां खालामलांबाय थानांगोन हाबा मावलांबाय थानांगोन बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिबान लागोन आं बेखौ मिजिं थिदों दिनै बेवहाय जों बयबो सानदों जे गुबुन गुबुन बर' माहारिनि गेदेमाफोरखौ हारिनि दैदेनगिरिफोरखौ जायफ्रा रुंसारि एबा मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ जेरैबायदि सिबिनाय जादों जोहोलाव सोमला बसुमतारीखौबो सिबिदों नाथाय बिथांनि थाखाय गोबां खामानि मावबावनांगौ दङ होननानै बयबो सानदों जोंबो सानदों दा नंखायनो नैबे बिथांनि फबनाय थावनि जेराव गयबारि बे बासुगाव बेवहाय बिथांनि मांखरसालि दङ बेवहाय जोङो बयबो बिबार बावो नाथाय बेवहाय बिथांनि मोनसे आबुं मुसुखा गायसननाय आरो लोगोसे बे पार्कखौ डेभेलप खालामनायनि थाखाय 50 लाख रां सेंसन जाना दंखायोमोन नाथाय आङो एडिशनेलि आरो होदेरबावनानै गासैजों 2.5 कोटि 2.5 करोड़ बे कमप्लिटलि जोहोलाव सोमला बसुमतारीनि पार्कखौ डेभेलप खालामनो थाखाय नैबे फाइनान्सियेल इयारावनो एल'केशन एबा सेंसन होनाय जागोन जाहाथे बेखौ जोबोद मोजाङै बे पार्कखौ डेभेलप खालामनो हायो आरो इयुनाव जोहोलाव सोमला बसुमतारीखौ मोजाङैनो रायजो राजाफ्रा सिबिलांबाय थानो हायो खौसेथिखौ जों बयबो लुबैयो खौसेथिखौ रावबो लुबैयै गैया बर' माहारियाव खौसेथिनि थाखाय मालाबा दुलाराय बर' फरायसा आफाद मालाबा बर' थुनलाइ आफाद मालाबा माहारि आफाद जयै बाहागो लाबोदों नाजाबोदों आंबो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानायाव जोंबो नाजाबोदों दा बियो मालाबा फैनो नागिरो मालाबा फैया राजखान्थि भाबे खौसे जानाया गोबां समावनो गोब्राब जायो आइडिय'लजिया गुबुन गुबुन जानायलाय नाथाय आं बेखौनो खावलायगोन जे जाय जेरावनो थाया मानो हारिनि फारसे बयबो जाहाथे जि मोनसे माहारिबाद बेखौ रावबो नागारा आरो सम सुजुग नायनानै मालाबा मोजां बोथोर मोजां साननाय फैयोब्ला आरो हारिनि थाखाय मोनसे बिन्दोआव एबा मोनसे पइन्टआव बयबो एग्रि जानो हायोब्ला जों बयबो खौसे जानानै थांनो हायोबा जोबोद मोजां नाथाय खौसेनि मुङाव राजखान्थि खालामलायबाय थायोब्ला बे हारिनिसो खहा जागोन दा नंखायनो खौसेखौ जाहाथे गोसो गोरबोनिफ्राय बयबो सानो बेखौ सानब्रबनानै बा माबा मोनसे राजखान्थिनि थांखि लानानै साना आरो बेखौ अरायसम माहारि दानायनि थाखाय माहारिनि आद्रा थाबावनाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय माहारिखौ जोङो बुहुमाव गेरेमसा माहारि गायसननो थाखाय बड'फाया होलांनाय बिबानखौ मावफुंनो थाखाय बयबो आवगायनानै फैनांगौ अब्ला बर' माहारियाव सानसे नङा सानसे खौसेया जाथारगोन आं बेखौ हास्थायो